ट्रेक्टराव होगोन ना नांगोलाव होगोन नांगोलाव बे आंना नांगोलाव हा ट्रेक्टर नालाय मानो होआ आं होआलै आं होआ मानि थाखाय होआ जों मोनफैयाखै दै 5 बोसोराव जों जेबो मोनथायाखै जेबो मोनाखै बेनि थाखाय मोजां मोना आं न'खराव मिखा दानि नैबे हाग्रामा आंनि बे जा आवगोलनिफ्राय नांगोलखौनो मोजां मोनखायो जा ट्रेक्टरखौलाय मोजां मोना ओहो जों ट्रेक्टरखौ मोजां मोना जों थगायसुलासो बियो जेबो मा थगाया नोंसोरखौ हा होनो होनबाबो हाखौनो होआखै जोंनो आरो स्कुलाबो बायनानै थांजोब्बाय स्कुल बायनायखौबो नायफैया बिदिनो फैनानै नायफैलायबो बेयावबो जेबो खालामनानै होलांनो हायासै न'आवबो न'खर फैसा 10,000 खरि होगोन होननानै बुंदों बेखौबो होआखै जेबो गैया 75,000 अरुनदयबो गैया सेल्फ हेल्प ग्रुपनि माबा फैसाबो मोनाखै जोङो अरुनदयबो गैया बेखौबो मोनाखै जों खास्थां बे थगायसुला नालाय जों रायहरखागोन आरो बेखौ नांगोल पिकचाराव होनोसै